Hi everyone, good morning, welcome to my YouTube channel. Diनै जों न'आव थांनो नागिरदों गामिनि न'आव ओमफ्राय ना दायो जों रेडि जानोसै रेडि जानो नामायदों ओमफ्राय इमारजेन्सि थौदो बिदिब्ला आङो नोंथांमोननोबो देखायगोन जोंनि न'खौहाय नायलांबाय थादो बिदिबा आंनि लोगोफोर आं दायो दंफैयो जोंनि गुडाउन रुमाव ओमफ्राय ना ड्रेसफोरखौहाय माखौ लागोन माखौ लाया बुजिनो मोनस्लाबलायला आङो गोजां बोथोर ना माखौ लागोन माखौ गारगोन इसिबां ड्रेस लानानै पेकिं खालामनो हाथ'वाखै बेयावबो दङ नै ओमफ्रायबो बेयावबो आङो माखासे लाबाय ओमफ्राय नै बेयावबो आरो माखौ लागोन माखौ चॉइस खालामगोन अच्छा अप एंड डाउन হয়েছে গাড়িটা বাবু কোথায় যাচ্ছ আমরা হ্যাঁ আমরা কোথায় যাচ্ছ দাদু বাড়ি আচ্ছা কে বলছে দাদু বাড়ি যাচ্ছ কে বলছে দাদু বাড়ি যাচ্ছ আমরা তো নানা বাড়ি যাব না দাদু বাড়ি যাব কার বাড়ি যাবা হ্যাঁ বেবির সাথে এটা কি তোমার বেবি ओमफ्राय जोङो लामायाव दायो थाथ'दों माने न'आवहाय बै गुवाफा आरो नायरें माने ऑरेंज आरो ग्रेप्स बेफोरखौ बायनो होननानै गारिखौ लाखिदों बायनोसै बेयाव मोजां मोनदों माने बिराद गिदिर मोजां फानदों गुवाफा माने सुमफ्राम फिथाइ आंगुर आरो नारें खमलाफोरखौहाय बेखौनो बायनो थांदों जेबो क्रिम सिमबो लानोनो टाइमखौनो मोनस्लाबलायासै आङो इसिबां गोख्रै फुङाव सिखारनानै रेडि जानाया इम्पसिबल ना आंनि थाखाय पापासो बाबु साननैनि थाखाय जों न'आव थांदों ओमफ्राय नै जोंहा सामानफोरा नायदोनो बेयाव बेबिनि जाग्रा पुतुल सुतुल आरो बेयाव विन्टार ड्रेस बेयावबो दंजोबो ओइथिं र' आङो बायनायखौ देखायहरनो लोगोफोर ओइले हनै बैयाव बिराद गोलाव आरो ना दखाना बिराद गोलावैनो फानदों बाव कुन्ता ओइ देख कुन्ता जेराव थाङोनो बे पुतुलाखौनो लाबाय थायो बे पुतुलाया बेनि जेराव थाङो बेखौनो गारखाया बे मालाबाबो उन्दुबाबो बेखौ लानानै उन्दुयो नै बिराद मोजां मोनो बे पुतुल दे मा छोड़ जाना